Hai लोगोफोर आंनि चेनेल नामा SPB Vlog नोंथांमोना आङो भिडिअ मोनसे गोदान बानायनाय जाबाय आंहा नायनो हासिगोन देग्लाय अमा फिसा मोनबाय इलाय जाहा इलाय 9टा अमा दङ नुबायना अमाया आरो इथिं खेथि मावग्रा न' नैबे बानलु राजा गोजासो सब 50 फुट दङ अमा फिसाखौ नायनो हासिगोन इलाय नुबाय देग्लायबा माबादि जागोन दामाबा अमायालाय 9टा मोनबाय फिसा देग्लायसो फार्स्ट ओमफ्राय न'आ नैबे नुबायना न'आ अमा दोनग्रा न'मोन आरो इयाव दोनथ'वाखै बेयाव दोनथ'वाखै नै इयावसो खाना दोनथ'दों इयावहा माने खान्थाल दङ नालाय खान्थाल गोजौआव नै हायाव गोलैबाय थायो खान्थालाबो ओंखायनो इयाव दोनाखै इयाव दोनबाथाय गोलैबा अमा फिसाया थैगोन ना ओंखायनो दोनाखै आरो इयाव लाबोना दोनथ'बाय खैदिनसो अमा फिसायालाय माय मोजां दा आयो आदार आरो बे जाजोबाखै दङ हनै गुन्दै आरो थास' आरो बे आदाराबो अमा फिसायाव उन्दुना दङ हनै नुबायना देग्लायसो फार्स्ट फिसा होनायाबो बिमायाबो थांनाय बोसोरावबो खनसे लादोंमोन जेनेबा फिसा जागोन होननानै दोननो नागिरनाय फिसासेबो फानना हरबाय देग्लायसो फिसिना लाखिबाय दामाबो माबादि जागोन सिगाङाव लकडाउनावहा दाम बारामोन माने अमा बारा फिसिनो हायाखैमोन माने न' हाबगोन होननानै फुथारगोन होननानै फानना हरबाय आरो सिगाङावहा ओमफ्राय देग्लाय फिसिना लाबाय फिसा बानायबाय इलायो अमा दोनग्रा न'आ नैबे नायनो हागोन नैबे नैबेयाव दोनो आरो अमा फिसाखौ माबायदि बनायो नायलाय पाकानि गोजासो नैबे बेल' औवा आरो जेनेबा इयाव थिं दिखांना दोनदोंमोन खान्थाला गोलैनानै थिङा मोनसे माबाना होबाय गेब्लेबाय खान्थाला हायाव गोलैबाय थायो हनै इलाय नुबायना ओंखायनो इयाव बोखारना होबाय आरो थिंखौ ओमफ्राय अमाखौ बेयाव खाहैबाय खान्थाला गोलैबाय थायो माने हायाव मेरला बेगर दङ ना इलाय खान्थाल गोजा नै नुबाय खान्थालाबो नै गोजौआव मेरला दङ ओंखायनो बेयावहा बनायनानै खाना दोनबाय आरो जोंहा ओमफ्राय बे खेथि मावग्रा न'आ नैबे प्लास्टिकनि आरो 50 फुट दं आरो बे गोलावा ओमफ्राय गुवारा 13 फुट दङ आरो जेनेबा 13 फुट माने जानिया 12 फुट सोरनाबा बिदि गुवार लादो जाना 12 बानायना लादो बेयाव जेनेबा गुवारा 50 आरो नैलाय नुबायना जेनेबा इथिं फिथाइ गैथ'वा आरो एसेसो दङ इथिं गैथ'वा फिथाइयालाय बेयाव दङ र' ओरैनो मुरा दङ नायनो नैलाय नुबायना फिथाइया नै बिथिं दङ नायनो हागोन थांगासिनो र' नैलाय नुबायना फिथाइया हनै गोथांना बिलाइआबो गोथां फानलाबो गोथां हरलायनो नुबाय बानलु राजासो बे बानलु राजा आरो थाइसे जाबाथाय देन्जार आलौगोन आरो गाबखावलायगोन थाइसे जाबाथाय बेसब बानलु राजा गोजा बाहेरायाव ओंखारथोंसै दा बाहेरायाव ओंखारबाय नोंसोरबो बिदि बनायना लानो हागोन बे प्लास्टिक आरो प्लास्टिक बायनानै बनायना लानो हायो आरो माने दैज्लाङाव अखा हाबाबो मावनोबो मोजां जायो बेलेग खेथि मावना लानो हायो नोंहा नोंसोरनि गोसो जा बानलु गायदों मुलाबो गायनोबो हायो
मुला फोना लानोबो हायो लाफाबो माबानो हायो इच्छासो बेवहा मोजां आरो मावनोबो बाय आंनि भिडिअ बेनोसै उनाव गोदान जालायसिगोन थेंक इउ